bedor deng buloging ngali Oke jumpa hai hai bedor manajer angsu bina manajer ada lana hayi indra jumpa doनथ'ला बिदिखौ गाज्रि मोनो सामब्राम गुफुर नोंबो हादों साला लाब्रा दालि syuting enggak ayo syuting खालामदों मैगं हादों नै मैगं आथिमंगलनि काउन्टडाउन ini syuting बानायदों आलु बहल मुला साबायदों साबायजोबगोनलै बयखौबो नैबे फान्थाव बरा आयौ मोजाङै हाखांबाय नुगोन गासिबो नै बाय फाथै बिसिदों नै आथिमंगलनि बिना र' फेसबुकाव लाइभ भिडिअ होनो र' होमबालाय नै Kamu ang busya. Edi. Pelap जानायखौ जों जागोन. र' आं एसे शुटिं बानायदों जाथ'ला दां. आयौ जाथ'ला. जानानै दा बेवहाय. मोनजोबबाय दा थाव एरिया थावा सौहैथ'वाखै बे थावा नै बैयाव लायबानो जायो द्रामावनो दंखायो रिटार्न दं खोमा नैबेनो आथिमंगल जानाय न'खरना आलासिफ्रा फैहांबाय नैबे गेस जिरायग्रा आलासिफोर जिरायग्रा फोसाबथ'वाखै दासो बानायगासिनो लासै नैथिंजाय जानो थांग्रा आच्छा थिग दं नुखाजोब्बाय बिसोरबो संग्रा एसेनोसै गोजोनथों